गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरखौ तो शादी तो मेरा ही है, तो मैंने ये देख सकते हैं पूरे हाथ में मेहंदी लगा लिया है। मेहंदी का रस्म तो नहीं है लेकिन मेहंदी लगा लिया है। तो यहाँ पे पंडाल वंडल सब बन रहे और पूरा बिजी है इधर। अरे इधर बहन लोग भी आ चुके हैं असम से। पे देखो सब बहन लोग बिजी है बच्चे को लेके। अरे यार आजि नाङालै एमजेनि बिखुनजोफोर गोजा बय सफैगोन बिदि आं एमजेनि बिखुनजोफोर गोजा नै जादों जिरायना। तो बेजोंहाय नै आरोबाव आयंमोन मादैमोन आबैमोन बहाय नै मस्ला जितगासिनो हाइजें बादेर ओरै मोखांफोरा नायहरलादोरालै आयंमोन आबैमोन। जोंनि बेंगलावबो नै बे दख'ना गाननाया आसामावनिफ्राय सफैनायनि नै बिसोरो दख'नाखौ बावाखैनिखानो। बेजोंहाय गासै जाखांबाय होगासिनो नै अमा। आङो नै बिगुमै नै आंनि आयंआ बिगुमै मा सानखो बेखौ नाहरनानैहाय माला मोनजायो सानदों नामा नोङो? हा माला मोनजायो सानदों? सासेया नै खानाया मोनथ' तेरे नाम नै सिथिने दारिया बोरमा दारि लादों बेजोंथे थोस सिख्लाफ्रा नायसनो खोमा बेलाय आंनि बिगुमैसो सेकेन्ड हेन्ड माल। तो नै बेजोंहाय नायगिरिफोर नायदो अमाखौ माथो खालामदों? अमा मा खालामदों? अमा सावदों नै। बाप रे बाप अमाखौ बिदिसो मार्डार खालामो ने? बाबा माथो खारलायदों थार गुनाजों माबा खारलायदोंलै अमाया बिरनानै खानो नामा? बेंगलनि अमाया बिरनानै खानो नोलै। नै बहायबो हासुथा बावाखौनदां हौवा गोदाना दाबो सफैयाखै। हौवा गोदाना माला सफैनाय मिथिला सफैगौ नामा ना सफैयाखै? बा सफैबाय 12-20 सफैबाय होननानै बुंहरनामोन दहाय तो दाबो सफैयाखै। आरो बेबायदिनो हाबानि बेस्थ' गाथेनबो तो दासान्दि आंबो मोजां भिडिअ आपडेट होबाय थानो मोनाखै। ओमफ्रायहाय कसिस खालामदों होनब्लाबो जाहैयो मोनसे मोननै भिडिअ लाबोनो। नै बौ अमा बेदर गोदानाया बापरे बाप धमाधम होदों। आयंआ नेदों नामा? सिकिउरिटि गार्ड नामा आयंआ? आयु माथो बिलाय अमा गुन्थुथ्रै। आयै फंबायफ्रा नै होदों आंबो सोंफैगासिनो भागा मोननाय ना मोना। बौबो नै बुलाय माथो होदों? अमा मेजेम। खोमा होआखै खोमा? खोमाया गैथ'आ। बेलाय माथो गोदादों? 치료 코로 아생 가지 가지 그다가친 동보 nga jotonugia tuh jotonugia sini ke bang ada lagi tunggu dah kita jotonugia Nili oma खोमा एमजेनि बिखुनजोफ्रा डेन्जार जिरायदों नै। तो नायगिरिफोर दिनैनि आंनि बे भिडिअखौ आं बे मानियावनो दोनथ'नायसै। बहुत बिजि खामानि दङ गोगोमनो। तो टाटा बाय बाय सी यू इन द नेक्स्ट वीडियो।